दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि सिङावनो गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय देग्लायनि 2025 इं मायथाइनि जे मेट्रिक आनजाद, बे मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायदों। आरो बे सेथि मासि आवग्रिनायनि गेजेराव टप 10 सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सायख'नानै दिहुनदों। बे टप 10आव जोङो गासै 12 जन फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो मोननो हादों। खोब खाफाल गोनां होननांगोन जे देग्लाय राङाफारा सरि खैलाजुलि दख'रानि सिङाव थानाय BN academy फरायसालिनिफ्राय दिनै बांसिन खेबसेनो 7 जन जोंनि जिल्लानि टप 10 मासि आवग्रिनो हादों। आं बिथांमोननि फरायसालिनिसिम साबायखर बावबाय। बेजों लोगोसे सनितपुर जिल्ला एबसुआ मिसन 200 जोङो थांनाय 4 बोसोर सिगां जोङो लादोंमोन। आरो 4 बोसोरनि सिगां जे मिसन 200 जोंनि जिल्लानि सिङाव जेसेबां मेट्रिक परिखा होनाय बेनि गेजेराव 200 जन फरायसाफोरखौ जोङो फार्स्ट डिभिसन पास खालामहोनांगौनि थाखाय जि मोनसे थांखि एबा नोजोरजों जोङो फरायसालि सांग्रांथि, फरायसा सांग्रांथि, गार्जेन सांग्रांथि बा जोङो गुबुन गुबुन फरायसालिफ्राव थांनानै जों फोरोंगिरिफोरजों सावरायनायनि गेजेरजों जोङो मोनसे मिसनखौ लाबोबाय थादोंमोन। दा बिनिनो जोङो 2020 मायथाइयाव 21 मायथाइयाव जोङो खेबसे 209 जन जोङो खेबसे जोंनि मिसनखौ साक्सेस खालामनो हादों। नाथाय बिनि उनाव मिसन 200नि जि मिसन बियो जायासै। दा देग्लाय सनितपुर जिल्लायाव गासै 80 जन फरायसा फरायसुलिफोरा दिनै फार्स्ट डिभिसनाव पास खालामनो हादों। आरो जोंनि जिल्लानि टपार होननानै बुङोब्ला जोङो 83.67 जौखोन्दो बे जोंनि जिल्लायाव दिनै टपार। आङो बेखौसो बुंगोन जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बान्था फोसावदों, जेरावनोखि देग्लाय 19थि कमल कुमार बान्था जि बान्था होयो, बे बान्थायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बान्था होनाय बेखौ सनितपुर जिल्लानिफ्राय जोङो मोननो हायासै, नांबावगौमोन माखासे। दा बेखौ जोङो उननि हाबाफारियाव सनितपुर जिल्लानिफ्रायबो बे कमल कुमार बान्थायाव मासि आवग्रिनो हानायनि थाखाय जोङो सनितपुर जिल्ला एबसुआ सोलोंथाइ बिथिंखौ फार्स्ट प्रायरिटि लानानै जोङो खामानि मावगोन। आरो फैबाय थानाय समाव जोङो सोलोंथाइनि थाखायनो बांसिन खामानि मावगोन बेखौ दिनै फोरमायबाय। दा बेजों लोगोसे आङो साफ्रोमबो पास जानाय फरायसाफोरखौ आं गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिदों, जाहाथे इयुनाव गाव गावनि गोग्गो थांखिखौ लानानै जाहाथे जाफुंसार जाहैनो हायो आरो गोब्राब नाजानायनि गेजेरजों गावनि जि थांखि लानाय बेखौ गोरों गोराफोरनाव सोंनानै बा गुबुन गुबुन बिथिङाव नाजाथाबनायनि गेजेरजों जाहाथे जाफुंसार जाहैनो हायो, आं बेखौ आसा खालामबाय। आरो समाजारि बिथिङाव आं बुंनो सानगोन, सनितपुर जिल्ला हिसाबै जोंनि माखासे ओनसोलफोराव थासारिफ्रा थिग नङा। फरायनायनि थाखाय परिबेकखौ जोङो होनांगोन। ओनसोलनि थागिबि बा ओनसोलनि मुरब्बि दैदेनगिरिफोर, गुबुन गुबुन आफाद दोलोफोर बा जोंनि समाज सिबियारिफोर गासैबो फरायनायनि थाखाय खाबुखौ होनांगोन, जाहाथे मोनफ्रोमबो गामियाव बेबायदि समाज बेरेखा खामानिया लोब्बा थाया बा जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा समाज बेरेखा खामानियाव लोब्बा थानानै जाहाथे फरायनायाव उन जानानै थाया। दा बेनि थाखाय जोङो गासै समाजारि रायजो राजाखौ आं खावलायबाय, जाहाथे फरायनायनि थाखाय बयबो नोजोर लाखिनानै जोंनि सनितपुर जिल्लायावबो doctor, engineer, scientist गुबुन गुबुन बिथिङाव जाहाथे जाफुंसार सासे सुबुं सम्पद जोङो मोननो हायो, बेखौ आसा खालामबाय। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ आरो जिल्लानि मादावनो 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ लानानै दिनै खैलाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव थानाय खैलाजुलि बाथौ बियाबनि नैबे फोथाराव सानसेनि मेगाना हाबाफारि लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानांगोदेर बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि सार बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों। आरो बेजों लोगोसे थि बुंथिगिरि महरै तेजपुर इउनिभारसिटिनि एसोसियेट प्रफेसार जोंसार ब्रह्म मानगोनां बिथाङाबो थि बुंथिगिरि महरै बाहागो लाफैदों। बे हाबाफारिया जोबोद मोजाङैनो जादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे आदब आरो गुनगोनां सोलोंथाइ मावथांखि आरो बेजों लोगोसे गुनगोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मिसनखौ लानानै जि खामानि मावदोंमोन, दा बे मिसनखौ खामानि मावनाय लेखायै सनितपुर जिल्लानि सिङाव देग्लाय 80 फरायसाफ्रा बर' बिजोंनिफ्राय सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। आरो मार्कआ देग्लायनि बोसोराव साबसिन जादों। आरो फैबाय थानाय समाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जि लाखानाय थांखि मिसन 200खौ लानानै बिथांमोना खामानि मावगोन। आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों बयबो सनितपुर जिल्लानि 4 लाखनिबो बांसिन थानाय ओनसोलखौ जोङो मोनफ्रोमबो न'खराव जेन गुन गोनां सोलोंथाइनि मिसना सहैगोन बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनो थाखाय जोबोद रेडि। जिथु दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे फोसावदों मिसन न' फेल। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2016 मायथाइयाव मिसन न' फेल होननाय मोनसे मिसनखौ फोसावदोंमोन आरो बेखौबो बे मिसन न' फेलखौ आबुङै जाफुंसारनांगौनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सान हर खामानि मावबाय थानाय जादों आरो बे बिथिंखौ लानानैनो मोनफ्रोमबो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिसन न' फेला जेन मोनफ्रोमबो फरायसालियाव थाङो आरो बे मिसना जाहाथे मोनफ्रोमबो बर' न'खराव थाङो बेखौ लानानै दिनै गामि गामि बड'फा मिसन फर सास्टेनेबोल चेन्ज मिसनखौ लानानै क्वालिटि इडुकेसन मिसनखौ लानानै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मिसनखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सान हर खामानि मावबाय थानाय जादों आरो बेयाव जोङो ओनसोलनि लाइमोनफोरखौ ओनसोलनि फरायसाफोरखौ ओनसोलनि गोरों गोराफोरखौ लानानै गामि दैदेनगिरिफोरखौ लानानै धोरोमारि दैदेनगिरिफोरखौ लानानै जों बेयाव एंगेज खालामदों आरो बियो सानफा एफा दिनै बारानिफ्राय बारासिम बाहागो लानायखौ जों हाबाफारियाव नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो लुयो जे बे फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानायाव बिजोङा जेबो फेक्टर जानो मोना आरो दुलाराय बर' फरायसाफ्रा दिनैसिम बेखौनो नायबाय थानाय जादों जे थांनाय गोलाव समनिफ्राय गुबुन गुबुन बिजोङाव फरायबोबाय थादों, गुबुन गुबुन बिजोङाव गुबुन गुबुन जाहोनाव फरायनांनायनि जाहोनखौ जाहोना गुबुन बाथ्रा, खिन्थु मोनथिसेयावबो दिनै माखासे बिमा बिफाया गावनि गथ'फोरखौ इंराजि बिजोङाव सोदों आरो बर' बिजोङाव फरायनानै लेखा रोङा होननानै बिथांमोना एसामिस बिजोङाव सोदों। नाथाय बैफोरखौनो जोङो थांनाय 20 बोसोरनिफ्राय जों मोनसे सेन्सास खालामबोबाय थानाय जादों। नाथाय जाय बिमा बिफाफ्रा मिसकनसेप्टजों गावनि गथ'फोरखौ दिनै इंराजि बिजोङाव लानानै थांदोंमोन, जाय बिमा बिफाफ्रा दिनै मिसकनसेप्टजों दिनै एसामिस बिजोङाव लानानै थांदोंमोन, नाथाय बै लानानै थानाय बिमा बिफानि फिसाफ्रा दिनै जाफुंसार जानो हायाखै। बेखायनो बेखौ थांनाय 20 बोसोर थांनाय 25 बोसोरनिफ्राय जों दुलाराय बर' फरायसाफोरा मोनसे सेन्सास खालामबाय थानाय जादों आरो बेयाव जों मोनदांदों जेसेबांखिनि बर' हारिनिफ्राय दिनै 2% 3% साइन्टिस्ट जाहैनो हादों, बेफोर गासिबो दिनै बर' बिजोङाव फरायनानै थांनाय फरायसाफ्रानो जाफुंसारनो हादों। दा बेखायनो दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जि सा 13 फरायसाफ्रा टप 10आव सायख'जानानै बरायजाबाय, बैसोर फरायसाफ्राबो बै थांनाय 10 बोसोर 15 बोसोर सिगाङाव जाय फरायसाफ्रा दिनै बर' बिजोङाव फरायनानै दिनै फुंखा सुबुं जाहैनो हाबाय, मोजां मोजां अफिसार जाहैनो हाबाय, बेबायदिनो नैबे देग्लाय फरायजानाय फरायसाफ्राबो जे फुंखा सुबुं जानानै वर्ल्डनि लेभेल साइन्टिस्टआव जेन बाहागो मोनहैगोन आरो मोजां मोजां मानसि जानानै जाहाथे जोंनि सनितपुर जिल्लाजों लोगोसे सारा बुहुमाव रायजो जानाय 25 लाख बर'फोरखौ जेन बिथांमोना फैबाय थानाय समाव नायनानै लानो हागोन आरो जोथोन लागोन आरो बैनि गथ'फोरखौ बिथांमोना आरोबाव बांसिन जोंनि गेजेराव लेखा गोरों खालामनो जों थुलुंगा होगोन, बेखौनो जोङो बै फरायसाफोरनिफ्राय जों आसा खालामो। गिबियावनोथ' आं जोंनि सनितपुर जिल्ला आबसु कमिटिखौ आं साबायखर बावबाय। आंखौ दिनै बे खैलाजुलि प्लेग्राउन्डआव फैनानै गथ'साफोरजों इन्टारेक्सन खालामनो आं मोनसे खाबु होनायनि थाखाय दिनै आं बेयाव आंनि बिबुंथियाव माखासे गोबां बुंदों, आं बेखौनो रिपिट खालामनो सानगोन। जायफोर फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा जोंनि बर' मिडियामजों लानानै जोंनि बे मेट्रिकआव टप 10 पजिसन आवगायनो हाबाय बर' मिडियामजों सनितपुर डिस्ट्रिक्टनि, लोगोसेयैनो बे खैलाजुलि आन्सलिक एबसुनि आन्दारावबो जिखिनि टप 10 मोनबाय, आं बिसिनि सायाव मोनसेल' खावलायनाय, बर' मिडियाम फरायनानै माने गोजौआव थांनो हागोन ना हाया बेखौ जुदि साननानै माने गोलौ गोफौ कनफिउसन दंब्ला दिनैनिफ्राय ज्राब गानदो, माने बेयाव मिडियामनि जेबो बिहोमा गैया। आं जेब्ला बर' मिडियाम फरायनानै फैदोंमोन आंहाबो बिदि कनफिउसन दंमोन, नाथाय आं दा आंनि एक्सपिरियेन्स बुंनो हायो बेयाव जेबो बादा खालामनो हानाय नङा। आरो बिसोरो गोजौआव थांनो थाखाय गावनि जिखिनि आयदा गावनि मोनसे थांखि बेखौ बिसोरो लायाखैब्ला दिनैनिफ्रायनो मोनसे थांखिखौ फिक्स खालामनांगोन। जुदि आं इन्जिनियार जानोबा, आं डक्टर जानोबा, बा सोरबा IAS जानोबा, सोरबा ACS जानोबा जुदि लायाखैब्ला दिनैनिफ्रायनो बिसोर फिक्स खालामनानै दोननांगोन। आरो बे आइडिया जिखिनि गावनि एम बेखौ जाफुंसार होनायाव माखासे गावनि आंगो खामानि, माखासे गावनि आंगो लोगो बा गावनि गावसे आंगो माखासेफोरखौबो जुदि नागारनांगौबा नागारनांगोन। जेब्ला गावनि थांखिया जाफुंसारगोन अब्ला जाफुंसारनानै सासे जाफुंसार जाखांनायनि उनाव गावनि बै सिगांनि माखासे आंगो लोगो बा आंगोनि माखासे गावनि आखु गाव गारबोदोंमोन बेखौ माने गाव लाफिननो हागोन आरो समाजनि सुबुंखौ सिबिनायाव हेफाजाब होनो हागोन। आरो आं मोनसे खावलायबावो जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ, जों गोबां फरायसाफोरखौ सोङो लाइफआव मा जागोन, जों बुङो डक्टर जागोन, इन्जिनियार जागोन, प्रफेसार जागोन, नाथाय आंनि मोनसे सोंनाया मा, नोंसोरो लाइफआव मा खालामनो सानो? थिग दं, नों इन्जिनियार जागोन, प्रफेसार जागोन, नाथाय नोङो मा खालामनो सानो? बा सासे नोङो प्रफेसार जाबाय, बा सासे इन्जिनियार जाबाय, बा सासे नोङो सासे साइन्टिस्ट जाबाय, नोङो समाजनि थाखाय मा खालामगोन? नों समाजनि थाखाय, जोंनि बे एरियानि थाखाय नोङो नों मा मोनसे नोंनि मा मोनसे कन्ट्रिबिउसनखौ नोङो होनो हागोन? आं खावलायो, गावनि मा जागोनजों लोगोसे मा खालामगोन बेखौबो बिसोरो थि खालामना लाखानांगोन, जाहाथे नोंनि सोलोंथाया जोंनि समाजाव, जोंनि जायगायाव माने माखासे दाफुंनायाव, समाज दाफुंनायाव हेफाजाब होयो। बेयाव बिमा बिफानि कन्ट्रिबिउसना ओरैबायदि जाहैबाय, माने इंलिसाव माखासे खोथा बुंलांदों, आंखौ बर'आव बुंलांगोन ओरैबायदि आरो, फंसे जिखिनि जोंनि पजिटिभ खोथा बा जांख्रिथाय खोथा, बे जांख्रिथाय खोथा बा जांख्रिथाय सोदोबा सासे सुबुंनि बा सासे गथ'नि जिखिनि माने लाइफ बेखौ फुरा चेन्ज खालामनो हायो। बेयाव जों मोनसे ओरैबायदि एग्जाम्पल होनो हायो, आं बिमा बिफाखौ आं खावलायो बे एग्जाम्पलखौ खोनासं। ओरैबायदि जेब्ला एलबार्ट आइनस्टाइन बिथाङा जेब्ला सासे गथ'मोन, जार्मानिनि बिथाङा जेब्ला बिथाङा स्कुलाव थाङोमोन, बिमाया जेब्लाबो दोनलाङोमोन। सानसेखालि जेब्ला बिमाया स्कुलाव गथ'खौ लायफिननो थाङो, अब्ला प्रिन्सिपालनि पियना गांसे लाइजाम बिमानो हरफायो। नेक्स्ट दिनाव गथ'आ जेब्ला स्कुलाव थांनो ओंखारो, बिमाया बुंबाय जों दिनैनिफ्राय स्कुलाव थांला। गथ'आ बुंबाय आइ मानो थांला? अब्ला बिमाया मा बुंखो, बाबु बा ओरैबायदि टेलेन्ट, नोंनि साननाया ओरैबायदि एडभान्स, नों ओरैबायदि टेलेन्टेडखा, माने नोंनि स्कुलाव जायफोर फोरोंगिरि दं बा टिचार दं, नोंखौ फोरोंनो बिस्रा मोनसे जैग'था गैया, बेनिखायनो जोंनो गाबोननिफ्राय न'आव फरायगोन होननानै बिदि बुजायनानै दोनबाय आरो। नाथाय बेसेबांबा गोबावनि उनाव जेब्ला गथ'आ देरो, सेंग्रा जाबाय, अब्ला मा जाखो, जार्मानाव हिटलारा गाग्लोबनायनि मोनसे इहुदिफोरखौ गाग्लोबबाय आरो, इहुदिफोरखौ होखारगासिनो दं। अब्ला गथ'आ इहुदिमोन, गथ'आ मा खालामखो, जार्मानिफ्राय इउएसआव खारनो थाखाय थफ्ला थफ्लि बोनबाय थानायाव बिमानि आलमारिखौबो खेवनायाव गांसे लाइजाम मोनो। बै लाइजामानो जाहैबाय गोदो प्रिन्सिपाला हरनाय, नाथाय बेयाव मा लिरनाय दंमोन, बेयाव लिरनाय दंमोन मा, नोंनि गथ'नि मेन्टेला थिग नङा, मेन्टेलि इल, गाबोननिफ्राय जोंनि स्कुलाव लाबोनो नाङा, जुदि गाबोननिफ्राय लाबोयोब्ला जोंनि माखासे गुबुन फरायसाफ्रा माने मेन्टेलि इसु जानो हागौ, बेबायदि लिरनाय दंमोन। बेखौ नुनानै लिरनायखौ नुनानै गथ'आ माने बे समाव सेंग्रा जाबाय, बिथाङा मोदै रथ' रथ' गाबनो हायो। आচ্ছা, बै बिथाङानो जाहैबाय एलबार्ट आइनस्टाइन। बेनिखायनो बुङो, जुदि बिमाया बै समाव बै खोथाखौ बुङामोनब्ला, जुदि थार खोथाखौ बुंनायमोनब्ला, नोंखौ प्रिन्सिपाला फैनो होआखै, नोंखौ खर' गाज्रि होननानै बुंदों होननानै बुङोब्ला दिनै जों एलबार्ट आइनस्टाइनखौ मोननाय नङामोन। बेनिखायनो मोनसे जांख्रिथाय सोदोबा जोंनि गथ'नि जोंनि लाइफखौ फुरा सोलायनो हायो। बेनिखायनो आं खावलायो बिमा बिफा जायफोर गार्जेन बेयाव फैदों, माखासे सैथो खोथाखौबो दोनखुमानानै माखासे जांख्रिथाय पजिटिभ खोथाखौ जों गथ'फोरनि सिगाङाव शेयार खालामनांगोन। आरो गार्जेनफोरा मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिबावनांगोन, गथ'नि एक्टिभिटि माने मेट्रिक पास जाबाय, सोरबा राङापारायाव फरायहैबाय, सोरबा दरं कलेजाव फरायहैबाय, सोरबा गुबुन गुबुन जायगायाव फरायहैबाय, जेब्ला हस्टेलनिफ्राय न'आव फैयो, बिमा बिफाया अबजार्भ खालामनांगोन गथ'नि बिहेभियारा माबायदि सोलायखो, माबा मोनसे गोमजोर गोमजोर थायो नामा, खोथाफोरखौ बिमा बिफाजों शेयार खालामनो हायाखै नामा, बे खोथाखौ अबजार्भ खालामनांगोन। जुदि अबजार्भ खालामदोंबा, जुदि बिदि गावखौनो एखुथा एखुथा थानाय, एसे आलदा आलदा थानाय नुबा बिमा बिफाया बेखौ लोगो बायदि जानानै जाथायनि सोमोन्दै मिथिनो नाजानांगोन। ओरैबायदि गथ'फ्रा बाहेरायाव थानानै गाज्रि लोगोथ' लोगो मोनाखै, ड्राग्सनि मोनसे फाखनावथ' गोलैयाखै, बेखिनि खोथाखौ बिमा बिफाया गावनि फिसा फिसौखौ जेब्ला सुटिया न'आव फैगोन अब्ला बिसोर मा खालामनांगोन, बुजिनो नाजानांगोन। आरो जोबथारनायाव गथ'खौ जुदि कलेजाव दोनहरबाय, गथ'खौ फरायसालियाव दोनहरबाय, गिदिर टाउनाव दोनहरबाय, बिनि उनावदि नोंनि खामानिया जोब्बाय बे नङा। बिमा बिफायाबो बेखौ सप्तायाव खनसे बा सानफ्रामबो माबा मोनसे खबर लानांगोन। आरो जुदि हायोब्ला गथ'नि हस्टेलाव थांनाय लोगो हमनांगोन, गथ'आ जि कलेजाव फरायगासिनो दं बिनि क्लास टिचारजों बा प्रिन्सिपालजों लोगो हमनो खायदा खालामनांगोन, जाहाथे गावनि फिसा फिसौनि स्टेटासखौ जों मिथिनो हायो। माने कलेजाव माबायदि पारफर्म खालामगासिनो दं, हस्टेलाव थागोन ना थाया, क्लासाव फैगोन ना फैया, बे खोथाखौ बिमा बिफाया सुलु लायोब्ला मोजां जागोन। आरो जुदि बिमा बिफा गार्जेना सोरबा फेकाल्टि टिचारखौ लोगो हमनो थांब्ला जों सासे प्रफेसार हिसाबै बुंनो हायो जों जोबोद खुसि मोनो, जाहाथे सासे गार्जेना फैनानै गावनि गथ'खौ सुलाद लाफैदों, खबर लाफैदों, क्लासाव फैगोन ना फैया, पारफर्मेन्सआ माबायदि, जों सासे प्रफेसार हिसाबै जों जोबोद खुसि मोनो। आरो जों बिनि सोमोन्दै नेसेसारि एक्सनखौबो जों लानानै गथ'खौ जों जाफुंसारनो हेफाजाब। दिनै जायफोर एबसुआ बरहायबाय, सनितपुर डिस्ट्रिक्ट एबसुआ बरहायबाय, आं उइस खालामो बिसोरो लाइफआव सासे रिसर्स पार्सन जानानै फैयो। रिसर्स पार्सन मिन्स सासे फुंखा सुबुं, जोंनि हारिनि थाखायल' नङा, जोंनि BTR BTC थाखायल' नङा, जोंनि आसामनि थाखायल' नङा, फुरा जोंनि मोनसे हादरनि सासे रिसर्स पार्सन। रिसर्स पार्सन माने मा? माने जों सरखारनिफ्राय लानो नाङा, नङा होमबा? जों BTC सरखारनिफ्राय लानो नाङा, BTR सरखारनिफ्राय लानो नाङा, जों BTR सरखारखौ माबोरै टेकनिकेलि साइन्टिफिकेलि जों माबोरै हेल्प खालामनो हागोन, जों माबोरै आसाम गभर्नमेन्टखौ जों हेल्प खालामनो हागोन, जों माबोरै गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ हेल्प खालामनो हागोन। आं उइस खालामो खालि साख्रिखौ नागिरालासैनो जों सासे रिसर्स पार्सन जानानै जोंनि जायफोर खुंथाइ गोहोआव थानाय बिथांमोनखौ माबोरै हेफाजाब होनो हायो, आंनो बेनो मोनसे गथ'साफोरनो मोनसे खावलायनाय।